Kau boleh kerja sekarang. Kau boleh kerja. Ada hai ham sang se. दायो जोंना दिनै नेक्स्ट शुटनि शुटिं सोलिगासिनो रादाय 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 नै दायो शुट सोलिगासिनो जोंना बिराद हिट जागोन नोंथांमोना DN मिउजिक प्रडाक्सनाव थांनानै नायहैथां रादाय होननानैबो नोंथांमोना सार्च खालामनो हागोन इउटिउबाव होनब्लानो फैगोन रादाय Ya जोंना सिंगार बिथाङा जिरायनानै दङ मेंनानै जोङो लाइ दंफैयो सामब्राम दिमाकुसिनि रिजा हाबबोनाय सामब्राम सामब्राम ना सामब्राम सामब्राम दायो जोंना शुटआ लागासिनो लांनानै दा हारमोनियाम दामनायनि माने रल मोनदों आरो ना हारमोनियाम दामनायनि रल मोनदों आरो दैट मिन्स साइड पार्टआव आरो ना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आसा थियो मिजिंथियो बयबो अनसायगोन जोंनि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ थ' दायो मेंबाय जोंहा ओमफ्राय दायो ओरै साइड जागासिनो आं जिरायना दङ हिन्जावसाफोरनि थफ्ला थफ्लि लागासिनो एखेबारे ओंखाम उखैजोब्बाय जोङो अबस्था गैला न'निफ्राय जोङो 4टायावनो सिखारना फैदोंमोन आरो ना ओइदिसोना बयफ्रेन्डआनो हरलायबाय निया दा जोङो न'निफ्राय जों फुङावनो सिखारना फैदों 4टायावनो सिखारनानै जोङो ओमफ्राय न'निफ्राय फार्स्टआव फैनानै जोङो खैराबारियाव जोङो ज' जाफैबाय गासिबो जानानै ओमफ्राय जों दा फैबाय बिराद दिनै माने सिटुवेसना एसे गाज्रि खालामदों जोंखौ मायो अखाया खालामदों जोंखौ अखाया बिराद गाज्रि खालामदों जोंखौ थेवब्लाबो दिनै बिराद मोजां नांदों आरो ना जोंहा नोंथांमोनाथ' मोनथिखायो जोंहा आदा लिसनखौ बोरै खालामो बोरै करिय'ग्राफार खालामो बोरै माने खालामो डाइरेक्सनखौ बिराद मोजां जादों सुपाब एखेबारे आंनि जिथु मेथाइ आरो जोंहा बे बिराबा आब' बेनि माने जोंनि जिखिनि माने मेथाइ दङ एखेबारे गोरोबदों आरो ना इउनिक जादों आरो थ' बयखौबो खावलायहरो जे जोंनि नैबे फैबाय थानाय मिउजिक भिडिअखौ जोङो बे मासनि लास्टआवनो जोङो रिलिज खालामगोन थ' मिजिंथिबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ खावलायहरबाय खुलुमनानै बयबो सापर्ट खालाम बयबो अनसाय बे नैबे जोंनि मिउजिक भिडिअखौ आरो बेखौनो बुंनो सानो जोङो बे मिउजिक भिडिअआ माने बे माबाया आरोना मेथाइआ जोंहा जायखिजाया बैसागु प्रग्राम बा जायखिजाया मोसानायाव ना बिराद मोजां जागोन आरो ना प्रग्रामफ्राव मोसानो स्टेज पारफर्म खालामनो बिराद मोजां जागोन आरो ना थ' बेनोसै आरो देखायलांगोन जोङो बाय बाय शुट जागासिनो आरो ना गाइस लिसन आदायजों नोंहा नै बिबेक आदा आरो मा नाममोनथाय नायटा बिसोर सानैनि शुट जागासिनो बैसागुनि एलबाम डेम'क्सियावहाय Startingnya One, two, three, go! One, two, three, go!